Young people, rise up right now. This is the time for our Boro people to fight with wrong people. We should not compromise by knowingly. Don't ever follow the worst things. But by faith and love, rise up, youngster. This is in your hand. New young generation. Khổ xế ra. Ayo. Dhau फैदों भटनि जेरैबो बार बारदों इलेक्शननि जिन्दाबाद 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 नाथाय आं नुयो जेरैबो जोंनि बर'नि थाखायसो मुर्दाबाद थांनाय 2023 नि 26 मार्चआव दुथांफोर थगायजानानै जोंनि गासैबो ट्राइबेल बर'फोर दिसपुर स'ल Christian ट्राइबेलफोरनि ट्राइबेल स्टेटासखौ मुर्दाबाद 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 नाथाय आंबो गोख्रों ख्रिस्टियानखाय 28 मार्च 2023 आव आं जेखौ रोंगौ जेखौ मिथिगौ खाथा बदलायै नर्म्सफोरखौ आं बुंबाय सोर ट्राइबेल नंगौ सोर ट्राइबेल नङा सोरखौ बोखांनो हागौ सोरखौ बोखांनो हाया आयौ बुंबावबाय दिल्ली सल' आङो बे समाव बुंदोंमोन इमिडियेटलि मोनसे प्रेस मिट खालाम ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनि उथुमाय क'क्राझाराव जोंनि बिटिसिआनो खरसा खालामगोन 1 लाख 2 लाख नाथाय जायाखिसै रायलायनाय समाय गैया रायलायनो आयौ भटनि समाय जिन्दाबाद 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 नाथाय जोङो दिनै जोंनि ट्राइबेल जेनाखि खथायावबो सेजाजोब्बाय हनै लोब एन्टिफ्रा बिजाथि होजोब्बाय आयौ जोङो बुंदोंमोन डिभाइड आसाम 50-50 जागायनायनिफ्राय आंबो दंमोन साखि जों बर'फ्रा दंमोन साखि नाथाय दिनै जोङो 50-50 नङा जोंनि बर'आ दिनै 50-60-70 मोनब्रै मोनबा जोङो दिनै गावनानै थांबाय आयौ हनै जोंनि बिर जोहोलावफ्रा बावसोमदोंमोन लेवादनो मा होनो मोस्रोमफोरनो थाम्फैफोरनो थै होदोंमोन सुप्रिम सेक्रिफाइस बुंदोंमोन बलिदान होदोंमोन गोबां जोहोलावफ्रा थैनानै थांबाय आयौ हनै एग्रिमेन्ट जाबाय दिनै जोंनि जोहोलावफ्रा बिर जोहोलावफ्रा जेलाव थानांबाय गग्रायावहाय दालि ओंखाम जानांबाय आयौ बे सानब्रैनि उनाव जुदि सोरबाया जुदि बिटिसिखौ दखल खालामोबा आं नुदों सोरबा हनै लावगा लावगि मेनला मेनलि हायथा हायथि गोसोम गफद जोंनि बर' जाथि थांनांगोन दालिनि ओंखाम जानो गग्रायाव आयौ भटनि बार बारदों दाबो दङ समाय दङ सानथाम सानब्रै जोंनो नाङा दिनै गाबोननि जिनाखि टेक्न'लजिकेलि हाइयाव हेल' होनबानो जों दिनै ज' जानो हायो बेनिखायनो आं बुंदों दिनै जों बे सानब्रै सानबायाव जोङो ज' जानि खमा होलायनि अनलायनि अब्ला जोङो बासायनो हागोन बिटिसिखौ जै जागोन जिन्दाबाद जिन्दाबाद आमिन आरोबाव आं बुंगोन young people rise up right now. This is the time for our Boro people to fight with wrong people. We should not compromise by knowingly. Don't ever follow the worst things. But by faith and love, rise up, youngster. This is in your hand. New young generation. खौ xế ra बर' जातिखौ बासायदो बेनो दिनै आंनि सिमां मोगथां मोनसे मा होनो बेखौ फाइट आवरायनाय बादि आं आवरायफेराखै आं बे बुस्थुखौ आङो मैया थांनायाव आङो न'आव फैदोंमोन रेलगारिजों थुक सिमां नुदों देरथायाव सिरि मोननाय लोगो सानबाय मेडिसिन खालामबाय आर'ज खालामबाय बे बाथ्राखौ आंनो बुंनो थिनबाय दिनै आं बुंबाय बेनिखायनो आं खावलायो जोंनि जेनाखि बर' बिदा फंबायफोर फै जों ज' जादों आरो जोङो रायजोखौहाय जोङो दानानै मोजाङै सालायनानै जोङो जोंनि जातिखौ जोङो मोजां लामाथिं लांदों सानसे थाबावनो मानसिफोरजों थगायजानानै फै जों गिदिंफिनदिनि बेनो आंनि दिनै गुसुङै जोंनि जातिनि थाखाय भटनि थाखाय नङा नाथाय आं बुंगोन जिन्दाबाद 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 बर' जाति खौसे जायोब्ला जिन्दाबाद आमेन एन्ड आमेन बेनो आंनि आर'ज बोर जोंनि बर' जातिनि थाखाय गोजोन्थों